फुजाखौ फालिदों बेनि सोमोन्दै मा बुंगोन नोंथां? खुलुमबाय। गिबियावनो बोराइ बाथौ गौथुमनि जानानै बाथौ सिबियारि रायजो राजा लोगोसे गासै बर' समाजनो आंनि खुलुमनाय फोरबोनि सिबिनाय जासिनाय थाबाय। साननैनि हाबाफारि लानानै जा खामानि मावदों बे जोबोद मोजां जादों। गाजा गोमजा बयबो बर' रायजोफोरा ज' जाफैदों। जों दुलाराय बाथौ गौथुमा बुंदों बर'नि धोरोमा बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगनां दरबाराव लाना थांनांगोन, सिनायथि होनांगोन। बेनि थाखाय जों ज' ज'यै खामानि मावनांगोन। दा दिनै मैयानिफ्राय बेहाय बे साननैनि हाबाफारि जादों। मैया बेहाय बाथौ थानसालि गायसनबाय। बे जोबोद मोजां जादों। बे ओनसोलाव बाथौ सिबिनाया आरोबाव गोख्रों जागोन। लोगोसे बे दिनै जा हाबाफारि लादों बेनि गेजेरजों जों खौसेथि बे नैथि मागो दाननि मंगलबार सानाव बे बाथौ सान फालिनाय बेयो बे जायगायावल' नङा, आसामनि खना खनला दाब दाब गामि बियार जिल्ला जेराव बर' रायजो दङ जादों। बेल' नङा, जोंनि आसामनि बाहेरायावबो सोनाब बंग, नेपाल, मेघालय, अरुणाचल, नागालेण्ड गासैयावबो जेराव बर' रायजो दङ बे सानखौ फालिदों। बेबायदिनो जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन। बे लाबोनायनि राहाखौ बे साना जोंनो होदों आरो बेनिखायनो जों बेखौ आरोबाव जौगाफारसे लांनो नाजानांगोन। बेनिखायनो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंहा मोनसे सिगांनिफ्रायनो साननाय दंमोन, आसामनि सोनाब बे बेंगलनि सिमायाव जोंनि बर'फोर रायजोआ माबोरै रायजो जाना दं बेखौ मिथिनो थाखाय दिनै नुनानै गोजोननाय मोनदों। जे जों जेरै रायजो जाना दङ बे ओनसोलनि रायजोआबो बेनिख्रुइ साबसिन हामसिन रायजो जागासिनो दं। बेनि सोमोन्दैथ' जों गुवारै सावरायगासिनो दङ। जों माबोरैहाय खौसे खालामनो हायो। दा गुबैयै जोंहा बाथौ धोरोमा मोननै रोखोमै आसार खान्थिजों सिबिनाय। मोनसेया जाबाय फोसाबनाय खान्थि। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिरनो मोनसे राव दंखायो, फोसाबनाय, फोगोमनाय आरो फेहेरनाय। बे मोनथाम थांखिजों बे खामानिखौ मावो जों। बेनिखायनो 1992 मायथाइनि 18 मे खालारनिफ्राय जेब्ला दुलाराय बाथौ गुदि गायसननाय जाबाय, बे फोसाबनाय खान्थिजों बेखौ जों मावगासिनो दं। आरो मोनसेया जाबाय बे गोदोनि आसार खान्थि। बे जाबाय बोलि खान्थि आरो गोबां मोदाय मोदोमखौ सिबिनाय खान्थि आरो गोदोनि नेमखान्थिजों खेराइ होनाय बे खान्थिजों सोलिनाय। बिथांमोनाबो बेखौ हमथागासिनो दङ। नाथाय बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे फोसाबनाय खान्थिजों फैनानै जों ज' जानाय। बेल' नङा, जोंनि बर'नि गेजेराव गोबां गुरु खान्थि दं। जों गासै नायबिजिरना मोन्दों 57 बेबायदि हान्जा दङ। बेनि मादाव खायसेया जोंजों खौसे जानो थाखाय रायज्लायगासिनो दङ, फैदों आरो जों मिजिंथिदों थाबैनो बे खौसे जानाय खामानिया जोंनिया जाफुंगोन। बाथौ धोरोमखौ फेहेरनाय बिथिङाव नोंथांमोना माबायदि खामानि मावगासिनो दं? जोंनिया दा जों बेबायदिनो नैबे मेल मिटिं खुंनाय, गामि गामि थांनानै रायज्लायनाय, जायखौ इंराजियाव ग्रुप डिसकासन होनना बुङो। फोसाबनायनि सोमोन्दै, फेहेरनायनि सोमोन्दै रायजो राजाखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बे खामानिखौ जों लागासिनो दङ। जाय जेरै हायो बे बियाब हिसाबैनो जा, जिल्ला हिसाबैनो जा, गामि हिसाबैनो जा बेखौ मावगासिनो दं। आरो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव मोनथाम दालाय आफाद दङ। बे जाबाय दौरि आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद। बे दौरिफोरनि गेजेराव, लाइमोनफोरनि गेजेराव आरो माइनावफोरनि गेजेराव बे गाव हान्जाया खामानि मावगासिनो दं धोरोमनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय। बेबायदि खामानि राहा लादों। दिनै मिडिया पार्सनफ्रा जोंनाव बेहाय संकस बियाबनि दैदेननायाव गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमा दिनै बेहाय गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि लानानै बे प्रग्रामखौ जाफुंसार होबाय। बेनि थाखाय मिडियाखौबो आं बाख्नायनो बाध्य जाहैबाय। आरो सबसे गोनांथि बाथ्राया जाहैबाय जाने जोंनि बे ओनसोलखौ बिसेस करे सोनाब ओनसोला गोदोसोनानै थानाय जायगा। दा धोरोमनि दिगैबो बारा एफाराब माने सांग्रां नङा जोंनि बे जायगाया। तथापिও माने अन्तत बुंनो थाङोब्ला बे दावागुरि गलादाङि बे खाथि खाला जोंनि बे गामि खायथा ओनसोला जों दासिमबो माने बाथौ धोरोमखौनो हमथानानै दङ। आरो जोंनि बे ओनसोलाव दासिमबो रावबो धरननि गुबुन धोरोमाव बारस्लायाखै। जों बे फालरफ्रा जोंनि बे ओनसोलनि मानसिया बे फालरफ्रा एसे देरगायो, जों मोजां मोनो। आरो बाहेरानि मानसिफ्राबो दिनै बिथां आलासि फैलो जोंहा खगेन सरगियारि बिथां
बिथाङाबो बे रामसियारि बिथाङाबो बे खोथाखौ जोबोद बाख्नायफैदों जे माने जोंनि बे ओनसोलाव बाथौखौ जानो हागौ बाथौआ नाना रोखोम धोरोम सिबिनाय खान्थिफ्रा आलदा आलदा नाथाय गासिबो जों बाथौ सिबियारियानो बे बाथौनि नियम खान्थिजों सोलियो आरो बिथाङा बेखौ जोबोद मोजां मोनदों दिनै बाहेरानिफ्राय फैनानै आरो जोंबो बिथांखौ एसे आलासि स्वरुपै माने दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि बिथाङा बेखौ जों दिनै आलासि स्वरुपै लाबोनो मोननायाव जोंनो माने जोंनि संकस बियाबनि सिङाव गसाइगाव बाथौ गौथुमनि दैदेननायाव बिथांखौ लाबोनो हानाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बे ओनसोलनि थाखाय आरो बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरोखि आं खेबसे बाख्नायबावनो लुबैदों जाहाथे माने बाथौ धोरोमनि माबाफोरखौ आइडिय'लजि जायफोर नीति आरो प्रिन्सिपल जायखौ होनना बुङो बे प्रिन्सिपलखौ जाहाथे बयबो फालिलायो आरो दिनै गभर्नमेन्टखौ आङो मोनसे खोथायाव बाख्नायनो बेखायनो लुबैदों बिसेसकर सर्बानन्द सन'वालनि आमोलावनो जोङो बे बाथौ सानखौ मोन्दों आरो दा बे बिथां सर्बानन्द सन'वालनिसिम जोंनि माने बर' दुलाराय बर' हारिनो माने बाथौ सिबियारि जायफोर बिथांमोननो दिनैनि नैबे बाथौ सानखौ फालिनो खाबु होनायाव बा बन्द' सान डिक्लेयार खालामनायाव जों बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय बाथौ सिबियारिफ्रा बयबो जोङो माने बाख्नायनाय थाबाय आरोखि जाय